फैगौ विधानसभा बिसायख'थिखौ लानानै सांग्रां जादों मोनफ्रोमबो राजखान्थि दैदेनगिरिफोरा। आसाम आयेन आफाद बिसायख'थिखौ लानानै बिजाथाइ एमपि जयन्त बसुमतारीनि कक्राझार लकसभानि एमपि जयन्त बसुमतारीया बिजाथाइ फोरमायोदि बिपिएफ आरो इउपिपिएल खौसे जायोब्ला मोजां जागोन। नाथाय राजखान्थि सानस्रिफोरा गोरोबगोन ना गोरोबा बेसो बाथ्राया होननानै बिबुंथि एमपि जयन्त बसुमतारीनि। थारैनो बेखौ सानदोंब्ला बेबायदिनो खालामारोब्ला बेथ' जोबोद बाख्नायथावबा आं साबायखर जासिगोन। नाथाय राजखान्थिहा बयहाबो मोनफा मोनफा गावहानो थांखि आरो नोजोरफोर थायो। दा बेयाव जोंनि उद्देश्यआ जुदि सार्भ जायाबा नोङो एलायन्सनि मुङाव एलायन्सल' जुदि जायोब्ला बियो बे गनायथाव जाया। बेनिखायनो जोंहा मोनसे टारगेट दङ जे नैबे टारगेटआ जायोबा जोङो लोगोसेयैनो थानो हायो आरो जोङो बे नङा जे इउपिपिएल दोलोआ जोङो बेबायदि जोंनाव मोननै राजखान्थि हान्जा दं आथिखालाव बिपिएफ आरो इउपिपिएल बिनि गोरोबनानै खामानि मावनायनि जोङो मालाबाबो हेंथा नङा। नाथाय राजखान्थि दोलो रेजिस्टार पार्टि रिकगनाइज पार्टि बे पार्टिखौ जोङो लांनांगौ आरो लांनांगौआव एलायन्सनि मुङाव जास्ट एलायन्सल' जानानै बिनि सिट शेयारिंफ्रा जुदि मोजां जायाबा बे मालाबाबो गनायथाव जाया। बेनिखायनो जोङो नायबाय थादों आरो खोब खम समनि गेजेराव निस्सय जों जोंनि स्टेन्डखौ क्लियार खालामगोन। जुदि जोंनि साननाय बायदि जुदि जायोबाथ' बाथ्राया बुंनांगौ गैलिया, जायाबा खिन्थु जोंहाबो मोनसे स्टेन्ड थायो। बे स्टेन्डखौ जोङो हयथ' खोब खम समनि गेजेरावनो क्लियार खालामगोन। क्रिकेटनि बेलायाव माबायदि सिन्था खालामनाय जागोन? अलरेडि जों